नैबे दानि बे भट पलिं स्टेसनाव एसे स्ल' जादों। 2 नाम्बार पलिं अफिसारा एसे स्ल' खामानि मावदों। दा रायलायबाय, बारा स्ल' खालामबा खिन्थु हर थौवोबा दिगदार जागोन, खिन्थु टाइमलि फोजोबनायनि थाखाय एसे बेब'स्था लानाया मोजां होननानै बुंबाय दा प्रिसाइडिं अफिसारखौबो पलिं अफिसारखौबो। दा नुदों अबेबा अबेबा 50% मर देन 50% प्रग्रेस जाबाय, खिन्थु बहाय 35%ल' दाबो सोलिनानै दं पलिं प्रग्रेस माबाया आरो। दा जेरावबो नुबाय, जेरावबो माने जेरैबो रंजा बाजा मोनसे उत्सब फालिनाय बायदि जादों। भट होनो फैनाया देग्लाय जेरैबायदि नुदों, मिनि बाला बाला एकदम उत्सब मानिनो फैनाय बायदिसो नुदों। आरो बयबो ओरैल' होननानै बुंदों, माने जाजोब्बाय होननानै बयबो माने गावसोर जोंखौ ओरैनो इंगित होदों आरो, जों सोङाखैब्लाबो होजोब्बाय सार होननानै बेबायदि बुंदों बिसोरो। मा मा जायगायाव बेरायखो? ओरै आं स्टार्ट खालामदों ओरै निसिमानि आंनि भट केन्द्रआव आं थांग्रोबाय आवगाय। आंनि भट केन्द्रआ भबानिपुर एल पि स्कुलाव, बिनिफ्राय आमगुरि, आमगुरिनिफ्राय खैला मैला, खैला मैलानिफ्राय आमटेका, आमटेका टु मालिबिथा, मालिबिथायावबो जोबोद मोजाङैनो एकदम रंजा बाजा मेलाफोर बायदि जागासिनो दङ, एकदम खुनु डिस्टार्ब गैया, रंजा बाजा फैदों होदों थांदों। नोंथांनि भट केन्द्रआव माबायदि? आंनावथ' मोजां, आंना मोजां एकदम, बेवहाय ग्रिन जनखा ओरैनोबाबो, आरो एबार ग्रिननि बिथोरावबाबो आरो साबसिन माने रेट अफ माबायाव थांगोन आरोखि ग्रथआव। थारमाने देरहासिगोन नामा सार? देरहासिगोन नङा, बा देरहानायाथ' दाख्लैनो देरहानानै दं। दा रिजाल्टआ जागोन बे सोलिबाय थानाय दाननि 23 थारिखआव, 23आव। दा रिजाल्ट फैबाथ' आरो बयबो खुसि मोनसिनगोन, मानो होननानै बुङोबा बयबो देरहागोन होननानै बुंबाय थादों, खिन्थु रिजाल्टनि जेनाखि हार, बे हारखौ नुयोबा बयबो आरो गोजोनग्लायसिनगोन आरोखि। डिफारेन्स बेसेबां? डिफारेन्सआ not less than 60 to 65% मा थावजेन्ड। देरहाखांनायनि उनाव रायजोनि थाखाय बबेखौ गिबि हिसाबै मावगोन? देरहाखांनायनि थाखायथ' जोंना बे बुंनो थाङोबा चिरां जेनाखि समस्थि, सिदलि समस्थि, बे सिदलि समस्थिया रड कमिउनिकेसनानो एसे गोग्लैसोनानै दङ। रड कमिउनिकेसन दं आरो कानेक्टिभिटिया नांगौ जानानै दं, आरो दंग' बान्दो दङ, इर'सन प्रटेकसननि खामानि दङ, आरो कानेक्टिभिटि बुङोब्ला माखासे दैयाव दलांनि प्रयजन जानानै दं। बे दलां लुखांनानै होयोब्ला जिखुनु लासै लासैनो बे 31 नं सिदलि समस्थिनि जेनाखि हालोद, बे हालोदा साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन होननानै जों बयबो मिथिनो हायो। Thank you sir.